माने इयो मा जोंना बुङाबाय जे एनकाउन्टार जादों होननानै बेखौ जों मुगैयै धिक्कार होयो आरो बे रोखोम जुदि आखलनि इएम जायोब्ला बे गारि गारनाया मोजां बियो दरखार गैया जोंनो बिदि इएमखौ सिलाय राइफल लांजाजोब्बाय अब्लाबो जों जेबो खालामाखै माबायदि बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि माने गासैयाव गावखौनो बाथौइजिम होननानै जा दुखुथिया न'खरनि जानानै गोख्रोङै गसंथादों दावराव देख्रेब नार्जारी सार। गोबां दुखुनांथाव बर' सेंग्राखौहाय गुलिजों गावथारनाय जिथु जाथाय ओरैबायसा दुखुनांथाव गोबां खोथाफोरखौ लानानै बिथाङाहाय फोरमायफैदों खौरांनि गेजेरजों। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायोब्ला मोनथिगोन। लोगोसे हाग्रा बिफाननि इएमनि सायावबो खायसे खोथाफोरखौ लानानै बिथाङा बुंफैदों। बेजोंनो लोगोसे फिन आरोबाव बिजनीयावहाय सासे बर' सुबुंखौहाय बुथारनाय जाथाय ओरैबायसा सोमोनांथाव गिख्रंथाव। लोगोसेनो फैबाय थानाय सेन्सासखौ लानानै मा बुंखो आदित्य खाख्लारि सार। आरो जोंनि दाबिया बेनो जे फुंखा बसुमतारीखौ जेरेखम गावथारदों बे अननाय मुगैथाव अननायबा बेखौ गावथारदों खुनु बेयाव माने एनकाउन्टार जालायलायाखै माने फरेस्ट बिफानखौ रावबो माने फुंखा बसुमतारीजों लोगोसे बिनि थाफानाय लोगोफोर दंब्लाबो बिसोरबो गावाखै खुनु बेयाव एनकाउन्टार जानाय खुनु नेरसोन गैया जेबो गैया फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेयाव थांनानै गावहैदों बे रोखा रोखा प्रमान जोंबो मैया थांनानै बे गामियाव थांनानै रायजो राजानिफ्राय जोङो माबाखौ लादों रिपर्टखौ लादों बिथांमोननि रिपर्टआबो बेनो जे गावलायाखै आरो गावनायनि खुनु बाथ्रा गैया आरो जे दंफांजों माने लायदों होनना बुंदों फरेस्ट डिपार्टमेन्टआ बे दंफां लायनायनि गुदियावनो बुंनो थाङोब्ला बे फरेस्ट डिपार्टमेन्टआ जायगानि मानसिफोरखौ जायफोरा दंफां मावो बिसोरखौ माने थुलुंगा होबाय थायो दंफां लायनो थाखाय ओमफ्राय फैसा लायो फैसा लानानै थुलुंगा होबाय थायो ओमफ्राय फैसा लायाखैब्लाबो दंफां लायाखैब्लाबो बिसोरो थैनानै थानानै फैसा लाङो 5,000 10,000 बिलांबाय थायो ओमफ्राय जेब्ला दंफां रेडि जायो बिसोरनो बारहोयो दा बे रोखोम रिपर्टखौ जों मैया मोनजोब्बाय आरो बेबादिनो बिसोरो एखमबा फैसाखौ मानो हरदिया दाबो हरद' फैसा लांनानै फैनानै माबा जायो लेट जायोब्ला बिसोरो एखेबारे गुगोल पे मबाइलजों बिसोर पेमेन्ट खालामहरो दा रेकर्डआबो दं बिदि रेकर्डआव दं फरेस्ट अफिसारफोरनो माने फरेस्ट अफिसियेल्सफ्रा फैसा रिसिभ खालामनाय गुगोल पेनि गेजेरजों बे रेकर्डबो दं जोंनाव दा उथे जों दिनै मेम'रेन्डामाव बुंखाजोब्बाय बे गासिबो रेकर्ड दङ दा धर्न जायोब्ला धर्न जानांगौ जों दिनै बेखौ बुंबाय आरो बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बि मानसिखौ दिनै अना खाना गावथारनानै बेयाव माने एनकाउन्टार जादों होनना बुङोब्ला बे सैथोखौ दोनखोमानाय जादों आरो बे सैथोखौ जोंनि मानसिफ्रा रावबो माने माबानो हाया सैथोजों सोलिग्रा मानसि दा नंखाय खोथा बुंब्ला आघात जायो बयबो दुखु मोनो बे जायगानि मानसिफ्रा बयबो रागा बोराबो खुद्रिनाया बांसिन जायो जों दा बेखौनो मेजिस्ट्रेटआव बुंदों नोंथांमोननि बे माने एनकाउन्टार जादों होननाय बाथ्राया बे लकेल रायजो राजाखौ गोरिब गुन्द्रा रायजो राजा अरायबो जायफ्रा सिम्पोल सैथोजों सोलिग्रा बिसोरनि गोसोआव जोबोद आघातनाय जादों आरो नोंथांमोना सैथोखौ दोनखोमानो नागिरनाय जादों आरो जेब्ला सैथोखौ दोनखोमानो नागिरो अब्ला मानसिनि गेजेराव बिग्रायनाय फैयो आरो बेनो गन्दगल लाबोयो आं बे खोथा बुंदों दा जोंनि गेजेरावथ' सान्थिमोन जेबो गैयामोन दावराव दावसि जेबो गैयामोन दा दिनै बेनि दावराव दावसि लाबोनाय गुदियानो मेइन फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि थाखायनो दिनै फरेस्टआ जोबगासिनो दं बिसोर जुदि थिग थानायमोनब्ला दिनै फरेस्टआ जोबामोन मानो जोबदों फरेस्टआलाय बे जोबनाय खार'ना बिसोरनो दंफां साप्लाय खालामफिनो बिसोरनो दंफां हरखोमायो आरो बिसोरनो फैसा लायै लायै दंफां रोगानो माने मानसिखौ थुलुंगा होयो दा दिनै रोखा रोखा प्रमान जाबाय आरो फैसा मोनाबा बिदिनो दाय होयो गावो मानसि बुथारो बे गियानफोरनि थांनाय माबानि जायनाखि 2023नि हेमन्त बसुमतारी गावथारनाय बे मानो थाखायमोन बे फैसा मोनैनि थाखाय गावथारनाय बे एखेबारे निर्दसि मानसि एखेबारे दंफां थुख्रासो लायबाय गावजों थोननानै लायदों लायनानै फैनानै दाना नै फैसा थोआखै दा बिदिनो बिसोरो माने एनजिअनि मानसियानो दाना फरेस्ट डिपार्टमेन्टनि राइफलखौ लानानै गावनो हाबाय माने मेलेम गलायनाय गावबाय बेसेबां अननाय बियो आरो नों बे 2000 माने माबायावनो आरोबाव 23आवनो माने सेप्तेम्बर मासाव बे 17 सेप्तेम्बरनि बाथ्रा बे नागेस्वर बसुमतारी थाख्लायाव लांनानै गावथारनाय हमखानाय मानसिखौ बिसोरो फरेस्टनि गावसोरनि माने अफिसनि कास्टडियाव दोनबाय सानथाम दोनबाय उनाव कास्टडिनिफ्राय लांनानै आरोबाव बे थाख्लाय दैसायाव गावथारबाय बेसेबां अननाय बे बेसेबां इनजास्टिस थारमाने फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिराद गाज्रि खामानि मावनो हायो बिसोरो बे जिनिसा प्रमान जाबाय दा जों दिनै बेखौ मेजिस्ट्रेटनि सिगाङाव बुंदों डिअफनि सिगाङाव बुंदों आरो डिअफआ जाहाथे गावनि अफिस माने जायनाखि स्टाफफोर कन्ट्रल खालामथों बे कन्ट्रल गैया मुगैयाखै सोरनावबा फैसा दाबि खालामनाय सोरखौबा माने सिंनि सिं माने माबा थिननाय दंफां दुलिबाव थिननाय बिदि दा खालामदों जों दिनै बेखौ बुंनाय जाबाय आरो साबधान जाथों आरो रायजो राजाजों खुद्रिनाया बारा जायोब्ला खिन्थु होबथानो हायोबा रायजो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमाया बुंदों जे गावलायनायाव बेबायदि जाथाया जादों थारैनो नोंथाङा एग्रिना हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारीया बे साना हौवा बुंलादों बे बुंनो नाङामोन जों बेखौ निन्दा खालामो मुगैयो जों माबे सर्सखौ लानानै बे बुंदों बेलाय
गावलायदों होननाया सोरनि सर्सखौ लानानै बुंदोंलाय दा बियो गावग्राफोरनि खोथाखौ लानानै बुङो ना बे गावजाग्राफोरनि दुखुथिया मानसिनि खोथाखौ बे खोनासङो बेलाय बे सोरखौ फोथायो बे गोरिब दुखिया जाम्बा जाम्बिफोरनि माबाखौ बे बाथ्राखौ खोनासङो ना सोरनि खोथाखौ खोनासङोलाय सोर इम्परटेन्ट बेनि थाखाय जेम्स बसुमतारीनि थाखाय बे गोरिब गुन्द्रा रायजो राजाया इम्परटेन्ट जाखो ना बे जाय सिलाइ गावग्रा बे इम्परटेन्ट जाखो बे जुदि दायित्व गियान दंब्ला बेहा जुदि माने खान्द' गियान दंब्ला बियो फार्स्टआव इनकुवारि खालामनांगौमोन बियो इनकुवारि खालामनानै नायनांगौमोन मा जामारदों बे गामियाव फैनांगौमोन बे गासैबो गोरिब गुन्द्रा रायजो राजा बर' फिसा गासैबो गावसिनि मानसि जोंनिनो मानसि बिसोरखौनो बाहायबाय थायो भट नांगौ माने भट समाव नांगौबा बिसोर भट नांगौ भटनि थाखाय बिसोर फैयो भट बिफैयो आंगोआ सोर जुलाय बे गोरिब गुन्द्रा रायजो राजा बिसोरनो आंगो नंगौना नङा दा बिसोरनो जुदि माने इएम थाखाय जुदि आंगोब्ला रायजो राजा जुदि आंगोमोनब्ला रायजो राजाखौ आंगो सानोब्ला इएमआ बिसोर फैनानै सोंफैनांगौमोन मा जाखो मा जामारखो माथो माने गावथारनाय जाबाय खबर लाफैनांगौमोन बे खिन्थु जेबो खबर लायाखै जेबो खबर गैया दबर गैया बाहेरा दांबाय माने फरेस्ट डिपार्टमेन्टआ गावसोरखौ डिफेन्ड खालामनो थाखाय बुंदों गावसोरखौ बासायनो थाखाय बुंदों एनकाउन्टार जादों होननानै एनकाउन्टार जायैखौनो एनकाउन्टार जादों होनना बुंदों दा बेखौनो बे सुर मिलायनानै जोंना माने इएमआ जोंना बुङाबाय जे एनकाउन्टार जादों होननानै बेखौ जों मुगैयै धिक्कार होयो आरो बे रोखोम जुदि आखलनि इएम जायोब्ला बे गाज्रि गारनाया मोजां बियो दरखार गैया जोंनो बिदि इएमखौ मानो नांगौ जोंलाय बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिनि दुखुखौ बुजिनो हायाखिसै बे मा जादों घटनाया बेयाव बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बि सैथोजों सोलिग्रा मिसा खोथा खुनु दिन मुवा सिखार जाबाय बासिराफोर हाग्रायाव थांनाया नंगौ थाङाखै नामाखै दंफां लायनो नंगौ जानो हागौ बेखौ सिखार खालामबाय खिन्थु थोननायाथ' फरेस्ट डिपार्टमेन्ट थोनो दा दिनै बेफोर गासैबो थदन्त खालामनांगौआ फरेस्टनि इएम आरो गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिखौ बे माने माबानांगौ बिसासाव लानानै माने खौरांखौ सुलाद लानांगौ बियो दा सुलाद लायाखै रायजोखौ लानानै बे फरेस्ट डिपार्टमेन्टआ दाया मावबाय जेला बेखौ माने बासायनो थाखाय माने एनकाउन्टार जादों होनना बुंबाय बेखौनो बे दल दामना होबाय एनकाउन्टार जादों होननानै जायाखै बेयाव खुनु रिकभारबो जायाखै बेयाव माबा मोनसे गावग्रा जिनिसबो रिकभार जायाखै मोनाखै रावबो खोन्थानो हाया पुलिसाबो खोन्थानो हाया आरो रायजोआनो थांफाजोबदों पुलिसफोरजोंबो बेयाव जेबो मोनाखै दा दा गोदानै खायदा खालामनानै जुदि सिलाय मोनदों नैबेखौ मोनदों होनना बुङोबायब्ला बे बिसोरनि खोथा बे अननाय खामानि मावनायनि खोथा बिसोर बिदिखौ मावनोबो हागौ दा खिन्थु खुनु सिलाय मोनाखै जेबो गैया एनकाउन्टारबो जायाखै दुखुथिया न'खरनो दा नोंथाङा मा दाबि खालामो दा जों दाबि खालामदों दुखुथिया न'खरखौ नायनांगौ दा जेबो गैया न'खरानो नायदो बेबायदि संसार जास्लोंनाय सिलिंखार खालामबाय मालाय माने जेबो गैयाब्लाबो ओंखाम खबसेजोंनो अननाया जागौमोन मोजाङै माने संसार जागौमोन फिसा फिसौ खांगौमोन मोजाङैनो दा दिनै मा खालामखो सिलिंखार मा जानो बिसोरनि जिबना दा मा खालामबावनांगौ बिसोर मानसिनि जिबनखौ बिदि खालामनो हायो एथ' अननाय भाबै मानसिनि जिबनखौ डेस्ट्रय खालामबाय सेस खालामजोबनाय जाबाय आरोखि दा मा खालामनो दालाय दा दायित्व लानांगौ जोंना बिडिसिनि लिडारफ्रा दायित्व लानांगौ दा बिसोरनि न'खरा जाहाथे थांनानै थानो हायो बेनि थाखाय बिसोरनि न'खरनि थांनानै थानायनि बेब'स्थाखौ खालामनो हानांगौ साख्रि बाख्रियाव हो दाबो माने बानायनानै हो साख्रिखौ खिन्थु बे नङा बे जोंसारनि बिसिनो साख्रि होनानै बे सप्ता खनसेल' होबाय ओरैनो माबायाव टेम्परारि भाबै फिक्स पेआव उनाव दानफिनबाय टार्मिनेट खालामफिनबाय दा बे रोखोम जाहाथे जाया साबधान जाथों आरोखि बे रोखोम जानो मोना बे पार्मानेन्ट माने माबाखौ साख्रियाव होनांगौ आरो लोगोसे बे न'खरनि थांना थानायनि बेब'स्थाखौ खालामनो हानांगौ जोंथ' मैया बुंबावदोंसो 100 कौटि थाखा 1 कौटि थाखा बे फेमिलियाव दान होनांगौ 1 कौटि थाखाखौ मानो होनाया बे नङै गोदान बोसोराव ओरैनो एनाउन्स खालामबायनाय माने जों नुबाय थायो बेरायनायावबो 1 कौटि थाखा मेला बेरायनायावनो गारो दा बे थाखाखौ बे दिनै माबा जाबाय जेब्ला बेनो मानो होनो हायाबालाय होबाय 1 कौटि थाखाखौ जों बेखौनो दाबि खालामदों 1 कौटि थाखाखौ बे न'खराव होनांगौ आरो बे न'खरनो माने माबा होनांगौ साख्रि मोनसे थांना थानायनि बेब'स्था खालामनांगौ साख्रि होनानै आरो बिसोरनो मोनसे न्याय बिजों दाय होनांगौ आरो बे जाय दसि जाय फरेस्ट माने जाय अफिसियेल्सफोर गावनायाव जड़ित दंमोन बिसोरखौ गासैबो सासपेन्ड खालामनांगौ इमिडियेटलि सासपेन्ड खालामनांगौ इमिडियेट सासपेन्ड खालामनांगौ आरो जेब्ला बिसोरखौ सासपेन्ड खालामगोन इमिडियेटलि अब्लासो दानि बिटिसि सरकारखौबो रायजोफ्रा बिसास खालामगोन होमबा नंमारगौ बिसोर न्याय होमारो बिसोरो माने अननायखौ बिसोरबो माने सुखुवा बे गोरिब गुन्द्रानि सायाव अननाय खालामनाय मानाय बेखौ बिसोरबो मोजां मोना न्याय होमारो बे प्रमानखौ देखायनांगौ दा एरेस्ट खालामनांगौ थाबनो आंबो मैया खोनादों बे सोरबा माबानि बे आथियाबारिनि फरेस्ट रेन्जनि सोरबा टेलिफनजों बुंहरबावदोंनो दैसा ना मा होनदों बे बुंदोंनो आरोखि बुंदों जे माने 4 मानसि दंबायो माने गावथारबा नङा 4 दंबाय जाबाय सासे गावथारबाय आरो दंबाय 4 खस'आव थायो बेबायदि बाथ्राखौ जों माने खोनाजोब्बाय जायगानिफ्राय फन हरना बुंनायखौ दा उथे जों बेबायदिखौ निन्दा खालामो मुगैयो बे रोखोम जाहाथे मानसिखौ सिगिसुदा खालामदों दिनै हाग्रा बंग्रायाव जायफ्रा दुखि गोरिब थांनानै दं हाग्रा बंग्रायाव बिसोरखौ
माने जों बोरै प्रटेक्ट खालामनो बोरै बिसोर जिबन बानायनो जों बेखौ सिन्था खालामनांगौ दिनै बेखौ खालामाखै दिनै एखेबारे गोदाव सोराव गावजों गावसो एखेबारे बिरादनो माने गावथारनो बुथारनो जुगुमलायनाय होखारनो जुगुमलायनाय दिनै बे हाग्रायाव जे हाजार हाजार मानसि बाहेरायाव हाबनानै दंफैयो बेखौ मा खालामदों फालाय माबा खालामदों एथ' दिनै बाहेरायाव मानसि हाबनानै दंफैयो होखारजोबना बिसोरो मानो होखाराखै मानो होखाराखै बिसोर होखारनो हायोब्ला जों मानसियानो बेयावनो माने मिलायनानै गोरोबलायनानै थानो हायो जेबो खालामाखै बोरो गावजों गावसो बुथारलायबाय थादों गावनि मानसिखौ गावथारदों दाय होयै बे हाग्रायाव जे हाग्रा दानफायजोब्बाय सेस खालामबाय बाहेरानि मानसि गुबुन जाथिया मोनसे हाबनानै थाफैनानै मा खालामदों बेखौलाय आरो बे माबायाव 17 थारिखनि फेब्रुवारियाव बे रुनिखाता बे फरेस्ट अफिसखौ माने बुख्रुबजोब्बाय सावबाय राइफल सेनानै लांबाय मेगनावनो देग देग बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि मेगनावनो बिसोर मा खालामगोन बिसोरलाय गारि सावदों मा खालामा बिसोरलाय माबा खालामहादों जेबोथ' खालामाखै दा बे नंखायखौनो बेयाव थांनानै दिनै हाग्रायाव बे थंफां दाननानै निरिह मानसि जे बे मानसिखौ माने गावथारबाय दाना बिराद हिर' देखायबाय जों बिराद फरेस्ट डिपार्टमेन्ट रैखा खालामग्रा नोंनि अफिसा सावजाबाय नोंनि अफिसा गाव माबा जाबाय बुख्रुब जाबाय नोंनि सिलाय राइफल लांजाजोब्बाय अब्लाबो नों जेबो खालामाखै माबायदि बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि माने फरेस्ट रैखा खालामग्रा माबा बिलाय अफिसियेल बिलाय माबायदि माने फरेस्ट माबाफोर बिलाय दा जों बिदिखौ धिक्कारै जों मुगैयो आरो बे रोखोम जुदि जाबाय थायोब्ला खिन्थु रायजो राजानि सेन्टिमेन्टखौ हमथानांगौआ गोब्रा जागोन जों बेखौ वार्निं होनाय जायो रायजो राजा बिराद बिग्रायनानै दं बिराद दुखु मोननानै दं गोरिब गुन्द्रानि सायाव बिदि अयथासार खालामदों आरोखि जों बेखौ बयबो माने दानि बिटिसि सरकारखौ जों खावलायो आंनिथिंनिफ्राय बाखि दा सेन्सास फैगासिनो सेन्सासाव जोंनि बर' हारिया बर' हिसाबै सिनायथि होनांगौ आरो जिहेतु बाथौआरिजों बाथौ धोरोमानो जाबाय बर'फोरनि गुबै धोरोम गुदि धोरोम गतिके गासैनि थाखाय गासै गुबुन गुबुन रिलिजियास फेथआव थानाय बिथांमोनाबो जाहाथे बे गासैयाव गावखौनो बाथौइजिम होननानै जा परिचयखौ होयो सिनायथिखौ होयो बेखौ आं खावलायो ट्राइबेल संघनि जानानै सिसिटुवानि जानानै যোৱাকালি আমাৰ 1 নম্বৰ শৈতানগুৰিত ৰাতিপুৱা আমি ইনফৰমেশ্যন পালোঁ তাতে এটা ডেড বডি পোৱা গৈছে স্কুটি বি তাতে আছিলে আমাৰ OC বিজনী তাতে গ'ল আৰু ইটো जो डेड बॉडी আছে আমি সিভিল হস্পিটেলত পঠালোঁ আৰু প্ৰিলিমিনাৰী ইনকুৱাৰীত আমি সোধপোছ কৰি অলপ এইটো এক্সিডেণ্ট নাপাই পেলাই অলপ ছাছপিচিয়াছ পালোঁ তাৰপিছত যেতিয়া আমি প্ৰিলিমিনাৰী ইনকুৱাৰী কৰিলোঁ তাৰ আগদিনা जो डेड बॉडी আছিলে জীৱানন্দ বসুমতাৰী এলিয়াছ ৰাজু বসুমতাৰীৰ আছিলে আৰু যেতিয়া আমি প্ৰিভিয়াছ ডেৰ ইনভেষ্টিগেশ্যন কৰিলোঁ তো ই 29 তাৰিখ 10টা বজাত ৰাতি 10টা 10:30 বজাত এটা বিজনী টাউনত এটা হোটেল আছে সৰু হোটেল চিফুং হোটেল তাতে ভাত খাবলৈ গৈছিলে আৰু তাতে আগৰ প্ৰায় 3জন ল'ৰা আশিষ অমৃত আৰু সঞ্জয় ৰয় ই ভাত খাই আছিলে আৰু ড্ৰাংকন কণ্ডিশ্যনত আছিলে 3জনৰ পৰা 2জন আগতে ওলাই গৈছিলে ভাত খাই পেলাই কিন্তু অমৃত চৰকাৰ তাতে থাকিলে আৰু অমৃত চৰকাৰ ৰাজু বসুমতাৰীৰ মাজত অলপ সৰু বস্তু লৈ কালি 29 তাৰিখ ৰাতি এটা হাই কাজিয়া লাগিলে তাতে অলপ মাৰপিট হ'ল মাৰপিট হোৱাৰ পিছত जो অমৃত চৰকাৰ আছিলে ই আগত গুচি গ'ল আৰু ৰাজু বসুমতাৰী जो আছিলে ই অলপ টাইম পিছত হোটেলৰ পৰা ওলাই গ'ল जो অমৃত চৰকাৰ আছিলে সিন্স ই আগত ওলাই গ'ল তাৰপিছত ই অলপ ই ঘটনা লৈ পেলাই প্লানিং কৰিলে কি ৰাজু বসুমতাৰীক কেনেকৈ মাৰিব আৰু ইয়াৰ এটা বন্ধু আছে আশিষ মোদক जो আমি অলৰেডি এৰেষ্ট কৰিছোঁ তাৰ লগত ফোন যোগেদি নিজৰ প্লান শ্বেয়াৰ কৰিলে কি মই তাকে ফলো কৰিম তাৰ হাছৰাত গাঁও আছে আৰু CCTV নাথাকা জেগাত মই মাৰিম তো যেতিয়া আমি 3টা মানুহ এপ্ৰিহেণ্ড কৰাৰ পিছত যোৱাকালি এপ্ৰিহেণ্ড হৈছে আজি আমি এৰেষ্ট কৰিছোঁ 3টাৰ মোবাইলটো আমি টেকনিকেল এনালিচিছ কৰিলোঁ और 2টা মেইন অ্যাকিউজ जो আছে অমৃত চৰকাৰ और সেকেন্ড তাৰ বন্ধু जो আছে আশিষ মোদক তাৰ ফোন যেতিয়া আমি চেক কৰিলোঁ বহুতখিনি কল ৰেকৰ্ডিংছ আমি পাইছোঁ তাতে ই নিজে স্বীকাৰ কৰিছে নিজৰ বন্ধুকে কৈছে কি মই নিজৰ বাইক লৈ পেলাই তাৰ স্কুটিটো বগৰাই দিছোঁ তাৰপিছত পিটিছোঁ और আমি যিমান সার্কামস্টেন্সিয়াল এভিডেন্স और টেকনিক্যাল এভিডেন্স পাইছোঁ ৰাজু বসুমতাৰী এলিয়া জীৱানন্দ বসুমতাৰী जो আছে তাৰ মৰ্ডাৰ কৰা হৈছে और মেইন অ্যাকিউজ আছে অমৃত চৰকাৰ और তাৰ লগত প্লানিং और सब वस्तु जो जाना আছে ये आशीष मोदक আছে
আৰু একজন जो आছিলে संजय राय तार আমি এতিয়া ইনভেষ্টিগেশ্যন কৰি আছোঁ তাৰ কি ইনভলভমেণ্ট আছে তিনজন আজি এৰেষ্ট হৈছে আৰু আজি জেল হাজত আজি কোৰ্টত প্ৰডাকশ্যন আছে আমি ৰিমাণ্ডৰ কাৰণে অনাৰেবল কোৰ্টক লিখিছোঁ তাৰপিছত আমি ফাৰ্দাৰ ইনভেষ্টিগেশ্যনটো চলাই থাকিম ই আমাৰ মাৰ্ডাৰৰ যিমান ৰিলেভেণ্ট ছেকশ্যনছ আছে ই আছে ক্ৰিমিনেল কনস্পিৰেচিৰ ধাৰা আছে ই ৰাতি 29 তাৰিখ ৰাতি 11:34 নিজৰ বন্ধুৰ লগত আশিষৰ লগত নিজৰ প্লেনিংটো শ্বেয়াৰ কৰিছে ফোন যোগেদি আৰু আমি অডিঅ' ৰেকৰ্ডিং পাইছোঁ আৰু 12:10 বজাত ছেম দিনা ই কৈছে কি এতিয়া কাম হৈ গৈছে ই টাইমৰ মাজত এই ঘটনাটো হৈছে আৰু তাৰপিছত আমি তো ৰাতিপুৱা খবৰ পাইছোঁ অফেন্স वेपन जो আছে কি দি মাৰিছে এতিয়ালৈকে কোৱা নাই আমি ইনভেষ্টিগেশ্যন চলি আছে আমি ৰিমাণ্ড লোৱাৰ পৰা খুব ফাৰ্দাৰ ইনভেষ্টিগেশ্যন কৰিম जुदि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदों अब्ला मोनथिदोंआनो जानांगौ मा फोरमायलांखो आरो मा बुंलांखो दावराव देख्रेब नार्जारी सार दुखुथिया न'खरनि जानानै गोख्रोङै गसंथादों लोगोसे गोबां खोथाफोरखौ लानानै बिथाङाहाय बुंफैदों आरो फोरमायफैदों खौरांनि गेजेरजोंहाय लोगोसेनो इएम हाग्रा बिफाननि जेम्स बसुमतारी सारनिसिमबो गोख्रोङैनो फिनजाथाय लोगोसे गादि एंगारनायनिबो खायसे खोथा बिथाङाहाय आरो लोगोसे थांखांनाय जिथु जाथाय बिथाङा बेखौ लानानैबो खायसे खोथाफोरखौहाय बोफ्रुफैनाय जोङो नुनो मोन्दों आरो गोबां खोथाखौ लानानै बिथाङाहाय फोरमायदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदों अब्ला मोनथिदोंआनो जानांगौ बेजोंनो लोगोसे फैबाय थानाय सेन्सासआवहाय मा फोरमायखो आदित्य काकलारी सार गोबाङानो नुबाय जे फैबाय थानाय सेन्सासआवहाय जेखि धोरोमावनो थाया मानो जिहेतु बाथौआ जोंनि बर' हारिनि गुदि धोरोम थिग बेखौ लानानै बाथौजों लिरनो थाखाय गासैखौबो खावलायनाय बिथाङाहाय जोङो नुनो मोन्दों खौरांनि गेजेरजोंहाय बेजों लोगोसे फिन आरोबाव जिथु बिजनीआवहाय बर' सुबुंखौहाय बुथारनाय प्लेनिं खालामनानै बुथारनाय पुलिस बिफानाहाय फारि फारि फोरमायलांबाय माबोरै जामारनाय जाथाया माबोरै जानो मोनखो लोगोसे जायबा दायनिगिरि जायबा बुथारग्रा बेखौबो पुलिसा खाबाय होननानै बिथाङाहाय फोरमायनाय जों नुनो मोन्दों जे पुलिस बिफानाहाय नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों बेखौबो नुदोंआनो जानांगौ गोबां सोमोनांथाव ओरैबायसा दुखुनांथाव ओरैबायसा सोमोनांथाव गिख्रंथाव जानानै फैबाय गावनि हायावनो बड'लेण्डआवनो थानानै बड'लेण्डआवनो गिनांगौ ओरैबायसा मोनसे परिस्थिति